हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर इसाननैसोआ माने अखायानो अखा आरोना ना सा गुरनाय जेबो गैया ओमफ्राय गाबोननिफ्राय स्टार्ट जानोसै आरोना लोगोफोर फोथाराव दुब्लि फोथाराव माने दावहा नांसिगोन गाबोननिफ्राय नोंथांमोनजों माजे रायलायनोबो सोलाबा जासिगोन आरोना गाबोननिफ्राय बिजियानो बिजि आरो खामानिजोंनो माने बुंफबसिगोन आरोना गाबोननिफ्राय ओमफ्राय दिनैनिफ्रायनो स्टार्ट जाबाय होनबाबो जायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय मा खालामबावनो उपाय गैया लोगोफोर दैज्लाङा फैबाय जेला मावखानांगोनखा बेनिफ्राय लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना दुगैबाबो बेनो दुगैयाबा बेनो खामसावसाव मांसावसाव ओमफ्राय आं दिनै माने बोरायनि मबाइलजोंसो ब्लग बानायदों आरोना लोगोफोर मबाइलखौ बोराया लांफादों नालाय ओमफ्राय केमेराखौ एसे बोरैबा गुंले गुंला नुदों आरो ओरैनो बुथेथे साइजखौ एसे ना बुलावलाव नुसिनदों आरोना बोरायनि मबाइलाव एसे बेलेग नुसिनो लोगोफोर ओमफ्राय आंनि मबाइलाव माबा मेकआप दं लोगोफोर एकदम एसे मेकआप होयो आरोना लिपस्टिकफोरखौ माबाफोरखौ गुस्थिफोरखौबो गोजा नुलायो ओमफ्राय मानसिफोरखौबो गोसोम फाइलिलिबाबो गुफुर नुलायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरायनिया एसे बोरैबा ओंखायनो माने बोरायनिजों आङो ब्लग खालामनो बायो लोगोफोर अखान्थि मोनो आरोना माबाफोरखौ महर मुस्रिफोरखौ माने लेथ्रा नुब्लाथाय अखान्थि मोनो आरोना लोगोफोर मानसि लेथ्रा आंलायो ओरै होननानै ओमफ्राय इसे माने बिउटि प्लास नुबाथाय मोजां मोनो आरोना आयनायावबो बिउटि प्लास दङ लोगोफोर आयनायावबो खायसे बायदि आयनायाव ओरैबायसा लेथ्रा नुयो खायसे बायदि आयनायाव ओरैबायसा मोजां मोनो माने गोजोननाय मोनफ्लेलायो आरोना आइ आं एसे मोजां ओरै होननानै थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै माबा प्लेबेल रायलायबाय रायलायथारा आरोना लोगोफोर थौदोंबा सना फैफालायबाय होमबा गेरेमसा नागिरनांबाय आं बेखौनो सानसे मावा नाङा माबोरै गनाय न' बाब दंफां सेलायलायनायावनो गन्थंनि सना गलायद' ओरैबायदि सेलायलायनाय हे आं दिनै सानसे नागिरगोनहाय सना फैफालायदोबा सिमाव नुलायथारदो देहाय आङो सना गोमानायखौ खननानै होनाय मालायनो ओमफ्राय नै दा खोनामारबाय इमाखा माबायाव जाबोराव नागिरनाया थामसा नोङाहाय सनाखौ सनायानो फैफामारबाय खोमा हनै नागिरनांसिगोन बोआंदो गारिया सेवबायनो बारा सेवजोबथारबाय फै बोआंदो आदाया बोआंदो डाक्टरनाव लाङान्दो लोमजानायानो लोमजानाय गारिया डाक्टरनाव लाङान्दो ना बाबामोना आदामोना लोमजादोना इनो बोआंदो दंफां सेलायनाया इदियावलाय अबाव सना गवालासिनो थानो ना सनाबाबो आसानबाबो गलांखागोन ना ए जारलासोहाय सना गना गलायनाय दंफां सेलायलायनाय माथो गस्ला लाखायासै नोंहालाय इयालागि बोलांनायाबो थामसा नङा दे आरो लायसे गोजान लामायाव माथो खालामनो आरो उपाय गैया बया जाबाय नालाय माथो दे इनो नारबाय माबा लांबाय बोलांबाय बेसेबा गोजानालागि बोलांनांगोन आरो दा बरपेटा रडआलागि बोलांनांगोन थांदो स्कुलाव थांदो थां सानैबो स्कुल थांदो मामानि दंफां राननाय होन गिदिंजोब्रा
ना जावायनायाबो रानथाब फोथाब जालायलांबाय खोमा बेसेरा गोबावबो जालायलांबाय नालाय ओमफ्राय आं बेखौनो सायना लाग्रोनोसै र' लोगोफोर ओइ बारनाङा र' खान्थाल बेगरजों जानोसै लोगोफोर खान्थाल बेगरजों गोथाव संना जानोसै खान्थाल बेगरजों नै अबा थैलायलांबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय जि माने नायालाय आयै अबा माथो गोरियाबो दांनामा नोङो दांना गलांबाय बोथिया माखाया गलांबाय सायना लाग्रोनोसै र' लोगोफोर नै नायाबो जि गोबाव जाबाय नालाय अबा थैबाय अबा थांबाय ओमफ्राय नै जि गोबां दंखायो आरोना र' खान्थाल बेगरजों जि बरिया संना जानोसै टेस्टिनो सायना लाग्रोनोसै दाङै मारबायानो ओरै नायना थाया आरो बे गथ' सासे ओमफ्राय लोगोफोर आं आथुर बिथुर नाखौबो सायनानै लाबाय आरोना लोगोफोर नै नायाबो आङो बोथियाखौ बांसिन होदों मानो होनब्लाथाय बोराया ना सें जाया नालाय बोथियाखौनो जाथोसै ओरै होननानै आङो बोथियाखौ बांसिन होनाय जादों ओमफ्राय सेंखौ आं जासिगोन आरो बोरायाथ' ना सें जाया नालाय माथो खालामबावनो उपाय गैया ओमफ्राय खान्थाल बेगरखौबो माबार सायनानै लाबाय आं नै खान्थाल बेगर ओमफ्राय आलुखौ आङो मानि थाखाय होदेरदों होनबाथाय खान्थाल बेगरा एसे दैलाव जागोन खोमा होननानै आलुखौ दरनै होदेरबाय आं लोगोफोर ओमफ्राय माबार थिं सायाव बिराद दाउस्रि सेलायलायगासिनो दं लोगोफोर माबा थिं थां दावरावनो ओमफ्राय सारायाबो दुंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मबाइलखौ माबा केमेराखौ एसे बोरैबा नुदों आरोना मानो होनबाथाय बोरायनि मबाइलजोंसो आं दिनै ब्लग बानायबाय आरोना बोराया मबाइलखौहाय लांफादों आरोना आजिखालिथ' मबाइलफोरावबो फैसा थायो नालाय लोगोफोर ओंखायनो आंनि मबाइलावहाय फैसा दं नालाय लोगोफोर ओमफ्राय बोराया लांफादों आरोना गारि फाहामनो थांनायाव नांगौ जानोबो हागौ ओरै होननानै आंनि मबाइलखौ लाना थांफाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो संहोलांबाय थानोसै आरोना माबार एकदम टाइमाबो बुहुद जाबाय नै सारायाबो दुंबाय सारायावबो हाव दुंखाबाय खान्थाल बेगरजों ना जानायनिल' दावराव जाबाय दङहाय लोगोफोर ओंखायनो बोरायनि गोसोखौनो माने सन्तुष्ट जाथोसै होननानै संनोसै आं लोगोफोर नङाब्लाथ' आङो खान्थाल बेगरजों ना जानो गोसो गैयामोन आरो ओमफ्राय थेवब्लाबो माने बोराया खोन्थाबाय नालाय लोगोफोर उपाय गैया आरोना आङो संथारनोसैबो ओमफ्राय नै ना बोथियाखौ आङो रेदें एवना लाबाय जि बरिया एवखाबाय आरोना लोगोफोर नै ना बोथिया एवनायावबो बिराद सर' सायनायावबो बिराद सर' टेनसन गैया लोगोफोर सायनायावबो संख्रि होनानै बुथारबानो हारसिंनो मोजां थैजोबो ओमफ्राय नै मोनबायबो सोरा खान्थाल बेगर ओंख्रि मोनजाखोहाय लोगोफोर नै जोंहा फार्स्ट टाइम खान्थाल बेगर ओंख्रि मोनजाबाय आरोना न'निनो खान्थालनि बेगरमोन लोगोफोर जि माबा मोनजोबथारबाय आरोना खान्थाल माखाया जाना आगोथिया मोनो नालाय ओमफ्राय ओंख्रि मोनजायो आरोना आगोथियायैनो खान्थाल बेगरखौ ओमफ्राय बेगराबो जि मोजांखा ख्रिनो जानोबो मोजां मोनखाथारो ओमफ्राय दै होना लानोसै र' आं एसे एवदबना लाबाय इसिमान नादबनानै लाबाय आं लोगोफोर नै दैलावसो जाखो ना माखो बेयावनो माने सासे आगैया होनहरलायगोन आरोना मा एसे दैलाव ओंख्रि जायो बाजायो नुलायगोन आरोना ओमफ्राय दैयानो अफारसो जालायखो ना माखो नै आंना ओमफ्राय नाखौ होना हरनोसै र' नै गोदौनानै जबनानै माबाबाय थाथोसै ग्लब गोदौबाथाय जबबाथाय आरो गथा जाबावगोन ना ओमफ्राय जबबाय थाथोसै आरोना लोगोफोर नै दैया एसे बांद्रायखाबाय बायसा मोनदां मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर बिराद गोबाव संबाय आङो ओंख्रिखौ ओमफ्राय दैखौ एसे बांद्राय होना लाफ्लांनानै जि गोबाव गोदौ होबाय थाबायहाय आङो नै लोगोफोर ओमफ्राय थेवब्लाबो गोथाव जाब्लानो जासिगोन आरोना बेयावनो माने होनहरजालायसिगोन आरोना एसे माबा होनो दैलाव ओंख्रि जायो नोंस्रा नुलायसिगोन आरोना ओमफ्राय दैलाव माने आङो दैलावखौनो बांसिन मोजां मोनो आंना बोरायाबो ओमफ्राय माबा मबाइलाव गुफुर नुबायहाय नै लोगोफोर ओंख्रिखौ ओमफ्राय ओरैनोबा माने गोमो आरोना ओमफ्राय मबाइलानो केमेराया बांद्राय थिग नङाहाय लोगोफोर बोरायनिया ओंखायनो माने नै गुफुर नुदों आरोना ओंख्रिखौ थेवब्लाबो बिराद गोथाव नुबाय लोगोफोर दैया एसे बांद्रायदोंब्लाबो बांद्राय गथा जायासैब्लाबो बिराद गोथाव नुखाबाय आरोना नै